हामबाय खुलुमखा दिनै 46 सुरमा उपनिर्बाचन जोंनि बबागारानि चाइतुंमा बाय ओ जागाव जोंनि आरो बाबुराम सातमानिनो केन्डिडेट खालायखा ओ केन्डिडेट खालामनाय जागाव जोंनि बरमगाराम एमडिसि अनन्त देबबर्मा बरमगारां एमडिसि बिद्युत देबबर्मा बर दूरतो दूरखाय दङ अब 46 सुरमानि कातलतमा बिसिनि मरासर आमचायो आरो तिनि बुरि बदल सिकरा बदल ताइ मथा बदलक जातनो बंक बाबुराम सातमानि बागै आन्द्र चिनो बुरिना बागै जातनो नुखुंनि सामुं खिबुइ फुंनि माइसे एख्लायाखै बरगर तिनि चिनि बुबग्रानि बागै चाइतगै हामजागै तिनि बरगर एको तिनि चुं दूरतो दूरखाय दङ बुबग्रानि बागै जातनो हामबाय ते फाइतुं नागर नायदि चिनि आरो प्राय जों तिनि दूरतो दूरखामा जागा 100-150 borok नाय फुंगो खायमार बा borok किजा कम नंखा हायबुन आरो 100-150 borok दङ 150-200 borok दङ फुंनि बागै से दि बजार राव खायते borok बा खमसिनि एकर पाइथाकब दिनुक दङ।